रादाब होनाया नोंनो नामा? औ आयं आंनो। बोरो आंनि फिसा जेम्सआ बोरो बहा दङ? 3 नाम्बार रुमाव दङ। जेम्स जेम्स फिसा जेम्स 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 आयै आदा आरो बाजै आबौ दं आयै? दङ फिसा बिसोरो मोजाङैनो दङ। आयै प्लिज आंखौ आदा आरो बाजैनिसिम लाना थां आयै, आं बिसोरखौ जेबो जानो होआ आयै। नाङा फिसा नोंनि हालोदा जोबोद गाज्रि, नों दसे उन्दुनानै थाथ'। नोंसोर सोर फैदों आयै? प्रेमिकाया फैयाखै नामा आयै? जेम्स फिसा, प्रेमिकाया नोंखौ नायनो फैगासिनो दङ, नाथाय सफैथ'वाखै, दसे उनाव सफैगोन। माबायदि मोनदों फिसा? देहाखौ माबायदि मोनदों? आदै जेम्सआ माबोरै दं आदै? प्रेमिकाय जेम्सआ मोजां जाबाय, नाथाय बिनि मेगन थाइनैया एसे डिफेक्ट जाना दं। मा? बिनि मेगन थाइनैया नुला नामा आदै? आं मा बुंबावनो प्रेमिकाय, थां जेम्सआ नोंखौ नेगासिनो दङ। आदै प्रेमिकाय नों मानो दाबो उन्दुनो ओंखाराखै? उन्दुनो ओंखाराखै आयै, मानोबा? इसेबां हर गोथौ जाबाय दाबो मानो उन्दुनो ओंखाराखै नोङो दिनै? आयै आं जेम्सखौ मानोबा सिमा गैयै बायदि उसाव बादाव गोसोखांदों। दिनै बिनि फंफ्रोमबो रावा आंखौ सहायनो हायै खालामदों। प्रेमिकाय गोसोखौ दबथायनो नाजा नोङो।
बांद्राय दासान नों जाया लोङा उन्दुआब्ला नोंनि देहाया मा जानांगौ फिसा नों देहाखौबो जोथोन ला फिसा बांद्राय दासान फिसा गासैबो थिग जागोन थौ उन्दुहैदोनि